भेरगाव समस्तियाव इउपिपिएल आइजो गांखंआ 100 सा आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं भेरगाव समस्तिनि आइजो गांखंनि बानजायनायाव खाग्राबारि बाजार गलायाव सानसेनि हाबाफारि लानानै 100 आइजोफोरजों सावरायज्लायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म नेहाथारि मर्शिदा बेगम लोगो आफादगिरि मारियाम टम बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे उदालगुरि जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि नेहाथारि भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर' एन्थनी बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। मख'जाथावदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बे हाबाफारियावनो बाहागो लायो। लोगोसे भेरगाव बियारनि गं 14था भिसिडिसिनि आइजो बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै जोङो इउपिपिएल वुमेन्स विंनिफ्राय भेरगाव ब्लक भेरगाव समस्तिनि 100 वुमेन इंटरेक्शन प्रग्रामखौ लानाय जादों। 100 सा आइजोफोरजों सावरायलायनाय बे मेलखौ लानो फैदों आरो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। मानो थाखाय बे 100 वुमेन लिंहरनायाव प्राय बाहाय 600-700 आइजोफ्रा बाहाय गासिबो भिसिडिसिनिफ्राय नुजाफैदों आरो बाहाय गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो। गोबां बायदि बायदि माने फिल्डनि बाहाय सोरबाया साख्रि लानाय, सोरबाया मोजां बिजनेस खालामनाय, सोरबाया जीविका सखी बायदि बायदि फोथारनि बा फिल्डनि आइजोफ्रा बाहाय नुजाफैनो हादों। जोंनि वुमेन इन्टेलेक्चुयेल्स बा इमिनेन्ट सिटिजेन्सफ्रा आरो दिनै जोङो नैबे सावरायनायाव जोंनि कन्स्टिटिउशनेल राइट्सखौ जोङो रायलायदों। जोंनि आइजोफोरनि जे इश्यूज आइजोफोरखौ जोङो मारैहाय साबसिननिफ्राय हामसिन डेभेलप खालामनो हायो, जौगासारहोनो हायो, आइजोफोरखौ जों मारैहाय समाज बिथिङै गोख्रों खालामनो हायो, रांखान्थि बिथिङै गोख्रों खालामनो हायो आरो राजनिति फोथाराव जाहाथे जोङो साबसिननिफ्राय हामसिन बाहागो लानानै जोङो पलिसि मेकिंफ्राव मारैहाय जोङो जोंनि रावखौ खोनासंहोनो हायो, बेनि सांग्रांथि मेलखौ दिनै जोङो लादों। जोबोद गोजोननाय लादों आरो बायदि बायदि आरो जोंनि इउपिपिएल सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै एलायन्सआव दङ, जोंहा मित्रजोटआव दङ बिजेपि आरो जिएसपि आरो नैबे प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा आइजोफोरखौ नोजोर बोनानैनो, आइजोफोरनि जौगानायखौ नोजोर बोनानैनो गोबां आइजोफोरनि फ्लेगशिप स्किमखौ लानाय जादों। जोंनि स्टेटनिफ्राय जेरखम अरुणोदय फैदों बा रेशन कार्डनि माखासे स्किम दं, बेजों लोगोसे जोंना माने बिटिआर सरकारानो माने गावनि निजा बबियायैनो दिनैहाय जोंहा गोबां फ्लेगशिप स्किम लादों। माइनाव सोरां बिथांखि लादों, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो आइ अनसाय बिथांखिखौ लादों। आइ अनसाय बिथांखिया जोबोद माने गोनांथार। जोंनि आइजोफ्रा जाहाथे मोजाङै गावनि गोर्बो थानाय समावहाय गावनि गथ'खौ मोजाङै गोर्बोआव आरो जन्म जाहोनानैबो जोथोन लानो हायो, बिनि थाखाय आइ अनसाय बिथांखिखौबो लानाय जादों आरो लाख कोटि महिला लानानै गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे मोजाङै फोसाबनानै, जेनेबा दानाय लुनायाव जोङो बिराद मोजां, दा बेखौ मात्र जोङो बड'लेण्डआवल' दोना लाबानो, आसामावल' दोना लाबानो, नर्थ इस्टआवल' दोना लाबानो, जाहाथे जोङो भारतआवबो आरो विश्व दरबारावबो गावनि रोंगौथिखौ जोङो दिन्थिफुंहैनो हायो। बिनि खामानिफ्रा जोंना सोलिगासिनो दङ आरो आइजोफोरनि थाखाय जे वुमेन मार्केट, गासिबो समस्तियावनो वुमेन मार्केट बा आइजोफोरनि हाथाय दिनैहाय बे स्किमाबो जाबाय आरो लोगोसे जोंनि आइजोफ्रा नैबे थें फाख्रि जाहाथे अनलाइनै जोंनि आइजोफ्रानो गावसोरनो आइजोफोरखौ सांग्रांथि होनो हायो। 420टा भिसिडिसिआव साफा साफा थें फाख्रि ओंखारसिगोन। बिथांमोना आइजो आरो माने लाइमोन आइजो जागोन आरो बिथांमोनानो जोंनि आइजोफोरखौ अनलाइन बा टेक्न'लजिखौ फोरोंनानै मारैहाय जोंनि संबिधानिक अधिकार, जोंनि सरकारनि गुड गभर्नेन्सनि जे राइट्स बेखौ मोननायनि खामानिखौ मावगोन, बेफोरखौनो जों जोङो खुन्दुंनि राजनितिजों खालामनानै जोंना फैसाया गोबां ओरैनो नस्थ' थांगोन, नङा होमबा? खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामनानै जोङो गोबां फैसाया ओरैनो जोंना नस्थ' थांगोन। बेनिफ्राय जोङो मोजां ओरैबायदि आसनि लाजानो लुबैयो आइजो जानानै, जाहाथे जोंखौ मोजाङै जोंनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां रोंगौथि होनो हायो। सुपार 50आव
जोंनि बिमा जानानै जोंनि गथ'फ्रा मोजाङै जुदि डाक्टार इन्जिनियार अफिसार जाहैनो हायोबा बे जोंनि थाखाय गोनांसिन आरो राइट टु एजुकेशनाव जुदि जोङो बांसिन हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआव जुदि जोङो बांसिन बे फैसाखौ बाहायनो हायो बाहाय जोङो मोजां मोनगोन आलारि सोरां स्किम फैबाय बाहाय रायजोनि आखायावनो माने कम्बल खुन्दुं होआलाबानो कमिटिनोनो गावनि मन्दिर गावनि फुजा होनायनि स्थान बेफोरनि थाखाय फैसा होदों दिनै फिसा जाहाथे माने लेखा बायनो हायो जाहाथे स्कुलाव जोङो बेफोर फैसाखौ स्कुलावहाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव बाहायनो हायो बा जोंनि रोंगौथिखौ जाहाथे जोङो साबसिन हामसिन खालामनो हायो बाहायसो जोङो बे फैसाखौ बाहायजानो लुबैगोन आरो हिनजावफोरा जुदि एजुकेशन बिथिङाव रोंगौथि बिथिङाव जुदि डेभेलप जायोबा बाकी फारसेथिं जोङो इकोनॉमिकली मोर डेभेलप जायो आपनालोके मनोट परब আজি আমার সরকার স্কিমखौ जेला बुङो स्किमा सास्टेनेबल जानांगोन सास्टेनेबल स्किम जानांगोन जोंनि आइजोफोरखौ थारैनो समाज बिथिङाव जाहाथे जों साबसिन हामसिन सन्मान मोननो हायो बेबादि जानांगोन जाहाथे जोङो रांखान्थि बिथिङावबो जोङो गोख्रों जानांगोन राजनितिक बिथिङावबो जोङो गोख्रों जानानै जोङो माने जोङो सांग्रांथि जानानै जोङो राव होनो हानाय बा केपासिटी बिल्डिंखौसो जोङो नायनांगोन आरोखि बे 5000 इलेक्शनाव फैनाय स्किम बेफोरखौ माने बेफोरनि उपराव सांग्रांथि होनायखौ जोङो लुबैयो आरो जोङो सारियो बिथिङै जोङो सांग्रां जानांगोन आरो जोंनि राइट्सखौ जोङो मिथिनांगोन आरो आं बिथांमोनखौ गिबियावनो कंग्रेचुलेसन जासिगोन आरो आसाम टीमा जाहाथे देरहासार जानानै फैयो आं बेखौबो मिजिंथिगोन जिहेतु जोंनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ रांखान्थि अनसुंथाइ होनायनि मोनसे राहा दङ जोंहा जायफ्रा नेशनेल लेभेलाव गेलेबाय बिथांमोननो रांखान्थि अनसुंथाइ होनायनि जोंहा बोसोरै फान्ड थायो बे फान्डनि गेजेरजों बिथांमोननो रांखान्थि अनसुंथाइखौ जोङो होनाय जागोन नेशनेल गेम्सआव जायफ्रा सना मेडेल रुपा मेडेल बा ब्रन्ज मेडेल मोनो बिथांमोनखौ आसाम सरकारा दायो थिसननो थाखाय बिटिआर सरकारबो बेबायदि माबाफोर जोंहा पलिसियाव दङ जोंबो 3% रिजार्भेशननि बाथ्राखौ जोङो पलिसियाव सोनाय जादों आरो बे पलिसिया एप्रुभ जायोब्ला जोंबो जोंनि गेलेगिरि जायफ्रा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बान्था मोनबाय बिथांमोननि थाखायबो जों बे साख्रिखौ थिनानै दोननो हागोन आरो आं फोथायो बे जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय जि 3% रिजार्भ एबा कोटा बेयाव रावहाबो हेंथा थानाय नङा बेखौ जों एसेम्ब्लियाव थाबैनो पास खालामनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ साख्रि थिसननायनि राहा बेखौ खालामनो हागोन जायफोर आइजोआ जोंनि UPPL दोलोआव थोंजों बिबान गैयामोन बिथांमोनखौ लानानै जोङो 100 आइजोनि राजखान्थियारि मोनसे हाबाफारि एबा मेल जोङो लादोंमोन नाथाय बेयाव 100 नङा रोजा रोजा आइजोफ्रा बाहाय बाहागो लाफैदों आरो बिनि जाहोनानो जाहैबाय बिटिआरआव प्रमद बर'आ दैदेननाय सरकार जोंनि UPPL BJP आरो GSPनि बेखौ रायजोफ्रा गोजोनदों आरो गोजोननानै गाव गावनो खुसि जानानै बहाय दिनै बाहागो लाफैदों बिटिआरनि माखासे आसनिफ्रा गामि गामि सहैबाय बिटिआरनि माखासे आसनिफ्रा न'खर न'खर सहैबाय जायनि थाखाय दिनै बिटिआरनि सरकारखौ गोजोनदों आरो गोजोननानै सरकारखौ गोलाव बोसोर बिथांमोन लाखिनायनि सार्थआव दिनै बाहाय रोजा रोजा आइजोफ्रा बाहाय बाहागो लाफैदों जोङो बे मेलाव आइजोफोरनि थाखाय जोंनि सरकारा मा खामानि मावदों मा खामानि मावगोन बिनि सोमोन्दै जोङो आइजोफोरनो रोखायै बुंनानै होदों आरो बिथांमोना गोजोनदों आरो आं मिजिंथिदों जोंनि समाजाव आइजो माहारिया बेबायदि राजखान्थियारि सांग्रांथि फैयोब्ला समाजारि बिथिङाव बिदि सांग्रांथि फैयोब्ला निश्चय जोंनि ओनसोला जोंनि बिटिआर ओनसोला जौगागोन जोंनि हारिया जौगालांगोन बारग' माने बिटिसिनि डेपुटि चिफ बड'लेण्डआ बुंदों जे UPPLनि माने दैमानि माथावरिया दायो बायफ्लेबाय बे बेलायाव बिथांमोननि बियो सानखांथिसो बिथांमोननि राजखान्थि दोलोआ गावनो दिखारा जानानै दङ दिनै जेनेरेल सेक्रेटारियानो बिथांमोना खैबार खारो खैबार सोलायो बे मोनसे बिथांमोननि साननाय आरो बिथांमोना साननानै जोंनि UPPLनि खोथाखौ हयथ' बिदि बुंनो हागौ नाथाय दिनै बिथांमोना जेसेबांखिनि हाबाफारि लाया मानो रायजोफोरा बिथांमोननि साननाय बिथांमोननि मावनाय दांनाय बेखौ जिहेतु 17 बोसोर मोनखाबाय दा बे 17 बोसोर रोंगौथि मोननायनि उनाव बिथांमोननि सानखांथिखौ मोनदांथि मोननायनि उनाव बिथांमोनजों रावबो थाङा बिथांमोनजों सासे सानै जायफोरा खामानि मावगासिनो दङ बिथांमोननि दोलोनिनोखा दा बेखायनो जोंनि UPPL दोलोआ दिनै गोग्गोमैनो दङ दिनै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावगासिनो दङ
जोंनि मोनफ्रोमबो समस्तिनि जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सरकारनि माखासे आसनिखौ मोजाङै रायजोफोरनो मोनहोनायनि थांखिजों खामानि मावगासिनो दङ। दिनैसिम थारमाने दायो स्पर्ट्सनि जौगाहोनायनि थाखाय जिहेतु नोंथांमोना जोबोद माने हाबाफारि लादों बे हाबाफारियाव नाथाय सब डिविजन लेभेलनि मावगिरि होनांगोन बे बेलायाव माबायदि आवगायदों? बे बेलायाव बिटिआर सरकारनिफ्राय गेलेमु बिथिंखौ गोसो होनानै खामानि मावनायनि खाबुखौ होनायनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिगोन। गेलेनायखौबो सोलोंथाइजों लोगोसे बा सोलोंथाइनि बिफान बायदिनो मोनसे गाहाय बिफान हिसाबै गनायथि होनानै गेलेनायनि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावदों। जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बोर्ड दाबाय आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बोर्डआ माखासे सोलो रनसायबाय जाय सोलोखौ जों दिनै साब डिभिजन डिसि लेभेलसिम जोङो लाबोनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ जौगाहोनायनि खामानिखौ जों मावनो नागिरदों। मोनफ्रोमबो समस्तियाव जोंहा बिर सिलागां बसुमतारिनि मुङै 5 कोटि रांनि स्टेडियाम जों बानायनायनि जोंहा डिपिआर रेडि जाबाय आरो बेखौ जोङो नैबे दैज्लांनि सिगां बेनि खामानिखौ मावगोन। 100 जन जोंनि गेलेगिरि जायफ्रा गोबां गेलेबाय मेडेल मोनबाय बिथांमोनखौ 1 लाख रांखान्थि अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ आरोबाव गेलेनायाव जौगाखांहोनो थाखाय जोङो राहा लानाय जादों। साब डिभिजन लेभेलाव जायफ्रा सुपार डिभिजन लिगाव चेम्पियन जायो बिथांमोननो 5 लाख होनायनि थाखाय जोङो थांखि लादोंमोन आरो बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन। आरो जोंनि साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन थायो बिथांमोनखौबो गेलेनायनि माखासे बिथिंखौ जौगाहोनो थाखाय 5 लाख जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जाबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा 10 लाख होनायनि खोथा फोसावदों। जों गिबि किस्तियाव 5 लाख होगोन बिनि उनाव 5 लाखखौ जों होगोन। दा बेखायनो बेबायदि जोङो जोंनि गेलेनायखौ जोङो जौगाहोनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि जोङो रनसायदों।